हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखादों जानो हागौ। लोगोफोर, नोंथांमोना बयबो नायखाबाय जानो हागौ नैबे गोदान भिडिअखौ, थेवबो आं नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामनानै होफिनबाय। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गासिबो सिख्लायानो एखे जाया। लोगोफोर, नैबे मोनसे सर्ट भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअखौ नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों आबुल नार्जारि, प्रिति नार्जारि, जियास नार्जारि, बाबलु बसुमतारि, महादेब ब्रह्म। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि कनसेप्ट, डिरेक्सन आरो स्क्रिप्टआनो जादों नयन मुसाहारि। नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों दा नायन क्रिएशन। लोगोफोर, बिथांमोननि भिडिअनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिख्रुइ सिगांसिन नायनो थाखाय।